पिसालाय थाइजौ गिदिरथार थाइजौआ मेंग' जानोसै मामिना मोखां नुनायाव जि बानायनाय हिसाब बानाय थाइजौ फिथाइ जानो नागिरदों सोबगोन दा दसे गेलेनो लाबोबाय हनै दसे गेलेनो लाबोबाय दल'खौनो थाया नै माबा हाखर हाखरसो गेलेलाबायो दसे ओंखारदोंमोनहाय मामिजों गेलेनो बायह्रायाव दल'खौनो थाया माथो मामियानो अन्थाइ खनलाय मायबा खनलायसो खनबाय थायो मासि गरम बोथोरा आयु दसे अखा दोमाबाबा बेलासिबाबो गरमानो खारनोनो रोंला जां मा मोनलायखो आरो हा मा मोनलायखो मा बुस्थु लाया बेखौ मा दसे गेलेनो लाबोदोंमोन बायह्रायाव गरमथार न'आवबो हाजोंसो गेलेनो नागिरदो दासो थुखैखांबाय नायलाय अन्थाइ माबा बे खनलायबाय लानाङा हाय नट लोगोफोरखौ हाय हाय हेल' होन हाय हाय आंनि मुङा मनालि खालि बर' दाउफा नै दाउआ नै दाउ फैदों मासि गरम हाला गरमानो साथि सावखांबाय दासो फुजा बोखांबाय आङो फुजा होखांबाय ओमफ्राय मामिखौबो फोसाबबाय ओमफ्राय दसे बायह्रायाव गेलेनो होनो लाबोदोंमोन आङो नै मैथा बांगाला जि जाबाय नै आंना दाख्लै बिजौ खेबस'जोबनानै फांनै लथारबायलाय नै ओमफ्राय बेयो मैथा माबा गोखै बेयो मैथा गोखा आयौ लेवासो बानो रोगा ओमफ्राय नैबे रानबाय खोमा रानबायथ' आयु गरमानो एसेबो खमायथारला खोमाहाय बेलासिबाबो थ' ओंखारदो दे थ' गेलेदोथ' न'फोरावनो थ' जि गरम बायह्रायावबो थ' माथो दहाय सुदोंमोन आं रानबाय पापर बायदि जालायबाय सान्दुं गोसायाव हाय लोगोफोर लाबर नङालै लोगोफोर ओइ नों रोङा र' मामि र' जोंहा मामिजों जागोन जायाखै जाखोहाय लानायालाय मबाइलासो गोलैसिगोन मबाइलासो गोलैसिगोन खोमा फै मामि फै था आइदे बेरायहैनो नालाय बादाम होन ओमफ्राय नैबे भिडिअ'आव अखानायैनि जालायबाय आरोना लोगोफोर जों ओमफ्राय अखानायै फुङावनो गामियाव ना लांफैदोंमोन आरोना फुख्रियाव ओमफ्राय नै गय ददेरे ना मा होनोमोनलाय नैबे फिसा फिसाखौ ओमफ्राय नुनानै भिडिअ बानायबाय आङो लोगोफोर नै जि मोजां जानोबो जा गोथावखामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो नै गामियाव फैदोंमोन ओमफ्राय गेन्द्राया ना बोनहैबाय आरोना फुख्रियाव ओमफ्राय आंबो एसे उसुमै खाखांबाय लोगोफोर ओमफ्राय जोंहा आइमोन गैया आरोना आइजों बाबाजों गुवाहाटियाव थांदों आरोना नानिमोनहानाव आलासि जाहैदों ओमफ्राय नै जोंबो ओइदिनखालि ओमफ्राय गामियाव फैबाय आरोना ना लांफैनो लोगोफोर नै स' दायो नायलांबाय थादोलाय ओमफ्राय जा गरमखा लोगोफोर नै ओमफ्राय उसुमैखौबो खानानै लाखांखाबाय आङो नाजों जानो होननायखाय गेन्द्राया दायो ना बोनहैगासिनो आरोना नै उसुमैयाबो खानानै लाखाबाय आङो लोगोफोर बांद्राय बुरजा खायासै जोङो न'आव साथामल'खा नालाय बोराय आं आब'ल'सो दङ एसेल' खाबाय आङो ओमफ्राय आङो हजोंहाय बारा भिडिअ लानो हायासै आरोना ओरैबायदि गरम लोगोफोर नै जों डाइरेक्ट मोनफैनानैसो भिडिअ लाफैबाय आङो दायो नाखौ बुथारनानै होदों आरोना गेन्द्राया सायदोंसै दायो मामिया नङाबा दानो बिमा नागिरबा ना सायनाया जारला जालायगोन आरोना दसेनो बिमा नागिरो आरोना बेखायनो जेबो मावथेरनोनो हाला आरोना गेन्द्राया दा आं सायगोन होननायखाय गेन्द्रायानो सायसिगोन आरोना नाखौ ओमफ्राय गेन्द्राया नाखौनो मोनासै माब्रैल' मोनदों आरोना ओमफ्राय बाखिखौ गामिनि आइया हरफादों लोगोफोर दाख्लै गावसोर सारनाय दंमोन नामानो ओमफ्राय बेखौनो हरफाबाय आरोना ओमफ्राय बेखौनो दायो जानोसै लोगोफोर उसुमैजों ओमफ्राय आंना भिडिअ'आनो सानथाम सानब्रैनि जमा जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरोना नै गेन्द्रानि ना बोननाया नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे नैबेखौ आइया हरदेरबाय दाख्लैहाय ना सारनायमोन नामानो बेखौ हरदेरबाय आइया ओमफ्राय गेन्द्राना नायानो अराखैनो दिनै उसुमैजों जानोसै नै आंना बोराया बिथिं ना सायगासिनो आरोना लोगोफोरा ओमफ्राय स'
लोगोफोर ओमफ्राय आङो संनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय दाना गैयालाय सारायल' जानलायबाय दाना फिसाजोआ बिमा नागिरलायबाय ओमफ्राय संनो होननानै आङो साराय जानदोंमोन आरोना ओमफ्राय उसुमैखौल' हानानै दोननो मोनबाय सारायल' जानो मोनबाय गैया संनो मोनासै ओमफ्राय दायो मामिया उन्दुबाय आरोना लोगोफोर आङो थुखैनानै मामिखौ फुथुबाय दायो माया उन्दुलांबाय आरोना ओमफ्राय दायो हासबेन्डआसो संबाय थाबोदों आरोना ओमफ्राय दायो मा संखो दायो आं नायनोसै आरोना नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर मा संनानै दोनखो मोनखांदोंना मोनखाङाखै नायनोसै आं मोनजोब्बाय माब्लाबानो मा संखो ना बाथोन उसुमायजों नाजों उसुमायजों ना ओमफ्राय नैबे ना खर'खौ बाथोन देदों ओंखाम मोनबायानो जोंना गेन्द्राना ओमफ्राय बोराया अमा बेदरजों आलुजों एवनो नागिरलायबाय आरोना लोगोफोर दहाय बाबाया होलांखादों आरो बायनानै लोगोफोर अमा बेदराबो मोनबाय नै जोंहा ओमफ्राय अखानायैनि भिडिअ जालायबाय आरोना मैया लाजोबनो हायासै दिनैसो लाफिनलायबाय नै लोगोफोर ओमफ्राय फान्थावजों आलुजों लाब्रा संसै सानसुनिबो फुंनिबो संखानोसै खनसेनो ने मामि जोंहा ओंख्रि संनो नागिरदोंना बेखौ लाया मा हरनाय ना ओंख्रि आलु संनो ना मा जोंहा मामि जोंहा नै मैगं हानोसै ने मामि मैगं हानोसै ना मैया लाबोदोंमोन गेन्द्राया फान्थाव पटल लाबोदों ओमफ्राय फान्थावखौ माखासे दोनबावबाय बेखौ हानोसै फान्थाव आलु लाब्रा सयाबिन होगोन ओमफ्राय हानानै लाग्रोनि र' नङाबा बिजों जानाय नङा डिस्टार्बथारना सिख्लाया जोंना नै हानानै लाग्रोनोसै र' मा हर आं हानोसै दे आंनि फान्थाव हानाय मडेल नायनोबा आं बिदि जायो फान्थावखौ ओंख्रि संबाथाय बिदि हायो आं नैबेथ' डिस्टार्बखासै संनायावनो सयाबिनखौ बावदोंमोन आङो ओंख्रि संनो होननानैसो थाव होदोंमोन ओइ लेस्रासो जागासिनो बावलै बेहा फुंनिफ्रायनो भिडिअ लानो मोनखायासै आरोना आङो ओंख्रिखौबो आद्रासो संनो मोन्दों ओमफ्राय बोरायासो बाखिखौ संदों आरोना ओमफ्राय संखांनानै जाखांबाय माखांबाय दसे थाखांलायबाय ओमफ्राय नै दा सानजौफुनि जानो टाइम जालायबाय ओमफ्राय गेन्द्राया दायो बाजाराव थांनानै फैबाय आरोना ओमफ्राय थांनानै नै लेबु लाबोदों ओमफ्राय नैबाव मा दंथाय माबा नैबेयो नासपति फिथाइ ओमफ्राय मा दंबा थाइजौसो खोमा बेयो नैबेयो आपेल ओमफ्राय बेयो सुमफ्राम फिथाइ नै सुमफ्राम बेबो सुमफ्राम ओमफ्राय आपेल नैबे नासपति फिथाइ नै नासपति ओमफ्राय गेन्द्राया नाबो लाबोदों मैथाजों जानो ना लाबोदों ओमफ्राय आंखौ लेबु रोसि सेबनो थिनदों आरोना ओमफ्राय मायाबो उन्दुबाय जि दुगैबाय थानो मानो जि गाबग्रा जाबाय दाना ओमफ्राय दासो उन्दुलांबाय आरोना मायाबो ओमफ्राय बेखौ बिदै सेबनानै हैसां गेन्द्राया ना सायगासिनो दङ नै ओमफ्राय दिनैबो गेन्द्राया ना बायनानै लायबाय आरोना दायो नाखौ मैथाजों जानोसै गेन्द्राया दहाय मैथा सायनानै सुनानै दोनखादों आरोना दायो मैथाजों संनोसै लोगोफोर ओमफ्राय नै आङो ओंखाम जानखानोसै लोगोफोर माया उन्दुबाय लोगोफोर दायो मायाबो ओमफ्राय आङो दायो थाब ओंखाम जानानै लानोसै आरोना बोराया नाखौ सायगासिनो दङ ओमफ्राय आं भिडिअ बानायनायाव ओरैबायदि माने दावराव लोगोफोर साइडआव खामानि मावबाय थादोंना बेलेगनियाव ओमफ्राय ओरैबायदि दावराव लोगोफोर आङो खोनासंनो हालायाखै आरोना भिडिअ बानायनायावनो नै ना खाजा मैथाजों जादों मैथाजों खालारखौ माबा मबाइलाव फुरगेवगेवसोनो दै होनोसै ना होनोसै नायाबो जाबाय नै नायाबो एवखांबाय मैथाया गोदौबाय नाखौ होनोसै नै साराया मैथा नाया आंना गोमो जालायथारबाय नै बिदि रन्दै गोमो आयौ
बाथोननिया ओमफ्राय ना खर' बाथोन गैलालै गोमजोब्बाय सारायानो पियासखौबो होलायलायाखै होनसै